खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 23 जुलाइ 2023 बारायजाबो रबिबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। गावनि असे बिदाखौ लामा लामा दिरुंजों खानानै बुद्रुदों। राजस्थान रायजोनि तावसाराव सासे सुबुङा गावनि असे बिदाखौनो बुसे बुनानै गावनि स्कुटियाव दिरुंजों खानानै बोबथिंदों। उनाव गासैबो जाथायखौ पुलिसा खौरां मोननानै जाथायसालियाव फैनानै जाथायाव लोब्बा थानाय दायनिगिरिखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय दायनिगिरि फंबायनि मुङा जाबाय हंसराज मेघवाल 35 बोसोर बैसोनि आरो बुजानाय बिदानि मुङा जाबाय मनोहर मेघवाल 45 बोसोर बैसोनि। लोगोसे बे जाथायखौ लानानै ओनसोल नाङैनो गिखांनाय फोरमायदों। मानसिफोरनि सिगाङावनो सासे आइजोखौ रुवाजों गाग्लोबदों। महाराष्ट्र रायजोनि कलापुराव बोरमा बेदर फानग्रा बाजाराव बेदर बायनो थाखाय फैनाय सासे आइजोआ लामा गेजेराव गारिखौ लाखिना दोननायखौ नुनानै सासे जौ लोंनाय सुबुङा हरखाबै रागा जोंखांनानै आइजोखौ गारि सिङाव रुवाजों गाग्लोबदोंमोन। खाफाल मोजां रुवाया आइजोनि मोदोमाव नाङासै, नाथाय आइजोनि गारिफोरा सिलिंखार आरो थेर बेथेर जादों। उनाव साखाथिनि मानसिफोरा जौ फेनाय सुबुंखौ हमनानै पुलिसनि आखायाव गथायनायबो जादों। रुवाजों गाग्लोबग्रा दायनिगिरिनि मुङा जाबाय आरबाज फायाज। मणिपुराव जालांनाय जाथाय जाय सानै कुकि हारिनि आइजोखौ लं थं खालामनानै लामा लामा बेरायथिंनाय जाथायनि गुबै दायनिगिरिनि न'खौ आइजोफोरा खौसे जानानै सिफायनानै सावनानै होबाय। मख'नो गोनांदि मणिपुरनि दाङाबाजिनि सायाव थांनाय गोलाव समसिम हादोरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा जेबो बाथ्रा बुङाखैमोन, नाथाय आइजोनि भाइरेल भिडिअ ओंखारनायनि उनाव बिथाङा सानथामसो सान सिगांल' मणिपुरनि दाङाबाजिनि सायाव खुगा बेखेवदों। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय मालिगाव ओनसोलनि रेल लामायाव सासे सिनाय मोनै आइजोनि गोथै सह'खौ पुलिस बिफाना बोखांनो हादों। गिबियावनो लकेलनि मानसिफोरा नुनो मोननानै पुलिसनो फोरमायनायनि उनाव पुलिसा गोथै सह'खौ बोखांदों आरो बे आइजोखौ ओनसोलनि मानसिफोरा खारबाय थानाय रेलगारिनिफ्राय हरखाबै गोलैनानै थैदों होननानै सन्देह खालामनाय जादों। दा बे जाथायनि सायाव थैनाय आइजोआ सोरमोन, बबेनिमोन, मा मुंमोन बेखौ मिथिनो थाखाय पुलिसा गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। सप्तासेनि गेजेरावनो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिफ्राय लाइस्राम लाड्डु सिंखौ बोखारहराब्ला हर सान सोमावसारबाय थागोन होननानै एबसु आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा फोरमायदों। लाइस्राम लाड्डु सिं बिथां भिसिनि जि मोनसे एलिगेसनमोन बे अलरेडि प्रुफ जाबाय आरो बिथाङा सासे एक्युज्ड एरेस्टेड आन्डार सेक्सन जि केस नं 1/2022 आरो सेक्सन बेयाव बहायदों 120B 409 420 प्रिभेन्सन अफ करापसन 1988। दा बेबायदियै बिथाङा क्रिमिनेल कनस्पिरेसियाव आरो लोगोसेयै माने सिटिं आरो फ्रड चार्ज आरो लोगोसे मिसएप्रप्रिएसन जिहेतु बिथांनि एगेन्स्टआव डाइरेक्टर अफ एन्टि करापसन एन्ड CM भिजिलेन्स बिथांमोना थांनाय बोसोरसेनि समनिफ्रायनो इनभेस्टिगेसन खालामगासिनो दङ। बिथांखौ लिंहरदों, इन्टारोगेसन खालामदों आरो बिनि उनाव दिनै प्रमान जाबाय आरो बे लेटारखौ मोननानै जों प्रुफ मोनबाय जे आसामनि चिफ सेक्रेटारि अफिसनिफ्राय बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि जि माने रेजिस्टार बे रेजिस्टारनो लिरहरदों जे बिथांनि सायाव एक्सन टेकेन रिपर्ट जोंनो हरनांगौ। आरो बे लेटारखौ जों जेब्ला नुबाय बिथांनि जि केस बिथाङा सासे क्रिमिनेल एक्युज्ड आरो एरेस्टेड हिसाबै बेयाव लिरनाय दङ। आरो फारसेथिं गुवाहाटि हाइकर्ट महामान्य गुवाहाटि हाइकर्टनिफ्राय जों नुबाय जे बिथाङा एरेस्ट जाखांनायनि उनाव आरो एरेस्टबो देखायदों, खिन्थु प्रि एरेस्ट बेल लानायबो बेयाव देखायदों। दा बेयाव मेन चार्जआ जाबाय बिथाङा प्रफेसार नेक्सन सिं फाइनान्स अफिसार नेक्सन सिंनो माने मेनेजमेन्टनि गेजेरजों फेभारिटिजम खालामनानै इलिगेल भाबै बिथाङा फाइनान्स अफिसारखौ एपइन्टमेन्ट होदों। आरो फारसेथिं जाहैबाय जे डक्टर नीलकमल सिं सेक्सुवेल हेरेसमेन्टनि जाय केसाव चार्ज बिथांखौ सासपेन्ड खालामनाय जादों, खिन्थु बिथांनो फुल दरमा होदों बे दाय। आरो 3 नम्बरा जाबाय मेल'डि थांजामनाय सासे PhD स्कलार उइदाउट इन्टारभिउ उइदाउट माने एन्ट्रेन्स बिथांखौ थोंजोङै एपइन्टमेन्ट माने एडमिसन होदों। फारसेथिं
बिथांमोननि माने इउनिभार्सिटियाव मार्केट सेट बानायनाय ड्रेन बानायनाय कालभार्ट बानायनाय बिनि हिउज माने करापसन नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि